खुलुमबाय। गिबियावनो गासैखौबो बड'लेण्ड राजखान्थि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो खावलायनाय थाबाय। बेबायदिनो जों गासैबो गावजों गावनो सापर्ट होलायनानै जेन जौगालांनो हायो बेखौनो आसा फारिनाय थाबाय। बेजोंनो लोगोसे जों दिनै एसटि थामहिनबा ट्राइबेल खथानि सायाव एनालाइज एबा सावरायलायनि। गुबै बाथ्राया जाबाय जोंनि अल आसामावनो 6टा जनगोष्ठीफ्रा दासान्दि एसटि दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों आरो जाय बिथांमोना एसटि दाबि खालामदों बिथांमोना मोनथावना नंखाया, जायनि फलाव बिथांमोना सोरबाया आसामाव लाबोजानाय, सोरबाया आसामनि थागिबिखा। बिथांमोना गावसिनि गेजेरावनो नांगौमानिफ्रानो आसामाव बिबान दंखाजोबो आरो नांगौमानि साख्रिफोरबो दंखाजोबो। दिनै जोंनि गेजेराव नांगौमानि साख्रियानो दं ना बिबानफ्रानो दं? बेनिखायनो आं सानो जोंनि बर'नि गासै लिडारफ्रा सानै हयै माखासे खामानिफोरखौ मावनांगौ। जुदियोसो आसाम सोरखारा 6टा जनगोष्ठीनो एसटिखौ होमारोब्लाबो जोंहा जेबो उसुबिदा गैया, मानोना बिथांमोनाबो गावसिनि सुबिदाखौ मोननो हास्थायखागोन आरो बिथांमोननि एसटि मोननो लुबैनायनि गुबै बाथ्रायानो जाबाय आसाम सोरखारनिसो सोलो। मानोना बिजेपि दोलोआ गावनि देरहानायखौ लुबैनानैसो बे खामानिखौ मावखुमागासिनो दं। नाथाय 6टा जनगोष्ठीनो आसाम सोरखारा एसटि होयो ना होआ बिथांमोननि बाथ्रा। जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जोंनि गुबुन गुबुन दोलो एबा गुबुन गुबुन आफादानो जायाथों मानो जों बयबो खौसे जानांसिगौ। मानोना जोंहाबो मोन्थाय दं बड'लेण्ड सोरजिनायनि। बेनिखायनो आं खावलायो जोंनि बर' हारिखौ आसाम सोरखारा सोर जनगोष्ठीनो मा होयो होथों, नाथाय जोंनोबो आलादा रायजोखौ होथों एबा आसामखौ 50% होथों। बेनि उनावसो सोरनो मा होयो होथों। जुदियोसो जोंनो आलादा रायजोखौ होआ अब्ला रावनोबो एसटि होनो मोना, बेखौनो जों आसाम सोरखारनिसिम नारसिननांगोन। अब्लासो जों जोंनि गोसो बायदि थागिबि हिसाबै थानो मोनगोन एबा सान्थियै रायजो खुंलांनो हागोन। साननानै नाय बर'फोर, जों जुदि बड'लेण्ड मोना अब्ला जों बै 6टा एसटि खथाखौ बिथांमोननो होयोब्ला जोंनि माखासे मोनखानाय सुबिदा एबा सम्फथिफोरखौ मोननाय नङा। मानोना बिथांमोना बुंगोन जे जोंहाबो एसटि दं, जोंबो ट्राइबेल, जोंहाबो मोन्थाय दं होननानै जोंनि माखासे सुबिदाफोरखौ सेनानै लागोन। जेरै एसटिनि थाखाय आलादा साख्रिफोर रिजार्भेसन जानानै फैयो आरो बेबायदिनो गुबुन गुबुन एसटि एबा ट्राइबेलफोरनि थाखाय फैनाय गोबां सुबिदाफोरखौनो मोननाय नङा। दा बैफोरबायदि जेंनाफोरनिफ्राय जों रैखा मोननोब्ला जोंनो आलादा रायजो एबा बड'लेण्ड नांगोन। बेनिखायनो जोंबो खौसे जानानै बे समावनो आलादा रायजोनि थाखाय खामानि एबा दाबि खालामनायखौ गोख्रोङैनो मावनांगौ होननानै जोंनि गासैबो बर'नि आफादफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। दिनैनि बिजिरथिया एसेनोसै, गोजोन्थों।